खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव रिहन दैमारिया एबसुखौ गोख्रों रावजों सावरायदों। पर्बतजरानि जंगिर किल्लायाव सुरां मोसौ जब्द। जरहाटआव बमा बेफ्रुनायजों सानै सुबुंनि जिउ खहा। सिलचराव आयेन बेरेखायै सिमा बारनायाव हेफाजाब होग्रा साब्रै सुबुंखौ खादों। कार्बि आंलंआव हिमन्त बिश्व शर्मानि फोसावदिं मेल। 10 एप्रिलाव फोसावगोन मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। रुपम रायनि हेंथायै बर' हारिया खौसेयै जुजिनायनि समा फैबाय बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेस। दानिया फैदो आबुं रादाबाव। एबसुआ फरायसा आफादनि हाबाफारिफोरखौ नागारनानै इउपिपिएल दोलोनि थाखाय फोसावदिंगासिनो। इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफोराव एबसुनि दैदेनगिरि मावथिफोरा फोसावदिंनो थाङो। लोगोसे एबसुआ आयेन बेरेखायै रां खांनायावबो लोब्बा दं। बे गोख्रों अजदखौ होदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 46 नं उदालगुरि बिधानसभा बिएफनि बिपिएफ आरो एनडिएनि बिजाथि रिहन दैमारिया। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि समा खाथि सफैनाय लोगो लोगो राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो बिजाथिफोरनि गेजेराव गोख्रों दान्थे-बिदान्थे, हाब्रु सारलायनाय आरो अजद होलायनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो बिपिएफ आरो एनडिएनि बिजाथि रिहन दैमारियाबो मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव इउपिपिएल दोलोजों लोगोसे एबसुखौ गोख्रों रावजों सावरायो आरो अजदफोर होयो। बबेखानि एबसुआ इउपिपिएलनि जानानै बिसायख'थि फोसावदिंगासिनो, नाथाय बे बाथ्राखौ बुङोब्ला बिसोर लाजियो। एबसुआ मोनसे फरायसा आफाद जानानै समाज आरो फरायसाफोरनि खामानि मावनायखौ जों सुबुरुन होयो होननानैबो रिहन दैमारिया बुङो। एबसुआ बर' हारिनि खैफोद आफोदनि समाव खामानि मावनो नांगौ। बिसायख'थि फैयोब्ला बिसोर इउपिपिएलनि जानानै फोसावदिंनो थाङो आरो न'खर न'खर रां राननो थाङो। बेनि अनगायैबो माखासे बाथ्रा बुंनो हायो, नाथाय बुंब्ला बिसोर लाजिगोन। बेल' नङा, एबसुआ उदालगुरियाव गेट फसंनानै रां खांगासिनो दं। बेफोरखौ खोनायोब्ला दुखु मोनो होननानै रिहन दैमारिया बुङो। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि बेन्दोङाव थानाय जंगिर किल्लायाव सुरां मोसौनि हेंथा पुलिस बिफाननि अपारेशन। बे अपारेशनाव मा 8 सुरां मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। बग्रिबारि पुलिसा खालामदों बे जाफुंसार अपारेशनखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बग्रिबारि पुलिसनि मोनसे हान्जाया जंगिर किल्लानि गुदु हाग्रायाव संदाननानै हमनो हादों मा 8 सुरां मोसौ। बबेखानि नसुं रायजो सोनाब बेंगलनिफ्राय पर्बतजरानि हाग्राजों स्रोदै स्माग्लिं खालामनानै धुबुरियाव लाबोनो नाजादोंमोन आरो धुबुरिनिफ्राय हादरनां सिमाखौ बारनानै बांलादेशआव दैथायहरनो लाहार-फाहार खालामदोंमोन। नाथाय बेनि सिगांनो मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बग्रिबारि पुलिसआ जाफुंसार अपारेशन खालामनानै मा 8 सुरां मोसौफोरखौ बोखांहोयो आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै सुलुङाव फोरमायदों। जरहाट जिल्लायाव थानाय राजा मैदाम निउ कल'नि ओनसोलाव थानाय मोनसे स्क्रेप मेडेल यार्डआव सुनिबारखालि बमा बेफ्रुनायजों सानै आइजोआ जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंफोर सानैखौ बिमा फिसाज्ला नूर महम्मद आरो महम्मद इकबाल होननानै सिनायथिदों। बेराफारसेथिं बे जाथायाव सानै आइजो गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय सानैबो आइजोआ दासान्दि जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। बबेखानि बमा बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे समाव जाथायनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। काछार पुलिस आरो आसाम राइफल्सआ जयै लोगो नांना मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायाव सासे नाइजेरियान नोगोरारिजों लोगोसे साब्रै सोद्रोमाखौ खायो। मिथिनो हानाय बादिब्ला रैखाथि हान्जाफोरा मोनसे थि स्माग्लिं खौरांनि सायाव खामानि मावनायनि उनाव बांलादेश आरो म्यानमारनिफ्राय आयेन बेरेखायै सिमा बारनानै थांलाय फैलाय खालामनायाव लोब्बा थानाय दालालिफोरनि नेटवर्कखौ हमनो हानायनि उनाव बिसोरखौ खानो हादों। आसाम राइफल्सनि बादिब्ला बे अपारेशन खालामनाया आयेन बेरेखा सिमा बारखुमानायाव हेफाजाब होग्रा मोनसे केम्पेइननि गिदिर नेटवर्कखौ सोराङाव लाबोदों आरो बेयो मोनसे हादोरारि रैखाथि आरो इमिग्रेशन कन्ट्रलनि थाखाय मोनसे जाथावना गिख्रंथाव खैफोद सोमजिनायनिफ्राय सामोल होदों। बेनि अनगायैबो बे हमनाय खामानि जाफुंसारनायखौ आसाम राइफल्सआ समाजारि बिजों एक्सआव लिरना होदों। दासान्दि बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव गोथौवै मिथिनो नायबिजिरगासिनो दं। हाजोआरि जिल्ला कार्बि आंलंआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसायख'थि फोसावदिंनाय मेल। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै कार्बि आंलं जिल्लायाव गुबुन गुबुन मोनब्रै बिसायख'थि फोसावदिंनाय एबा सुबुं थुबुरमा मेलाव बाहागो लायो। एनडिएनि बिजाथिफोरनि गुबुन गुबुन बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कार्बि आंलंआव फोसावदिंनो थांनाय गिबि मन्थ्रिया दिनै माखासे बिथांखिफोरजों लोगोसे गेदेर बाथ्राफोरखौ फोसावदों।
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला बिजेपिआ सोरखाराव फैफिननायनि उनाव रायजोनि 10 लाख लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख राङै होगोन। बबेखानि 15 लाख मुलाम्फागिरिफोरा गोदानै सोरखारि न' मोनगोन आरो 15 लाख आइजोफोरा गोदानै अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोनगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय समाव 2 लाख लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होगोन, आइजोफोरनो 25,000 राङै होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया रादाय होदों। बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव गिबि मन्थ्रिया हेंथा दोलो आरो कंग्रेसखौ गोख्रों रावजों सावरायनायनि खाबुखौ नागाराखै। कंग्रेस माने थुति लुङि, बिजेपि माने अरुणोदय आरो जौगाखांनाय होननानै दाबि खालामदों गिबि मन्थ्रिया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गिबि मन्थ्रिया दिनै कार्बि आंलंआव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिनिफ्राय फैनायनि उनाव मोनाबिलियाव गावनि बियाब जालुकबारियाव जन आशीर्बाद जात्रा खालामगोन। गिबि मन्थ्रिनि बे जन आशीर्बाद जात्रायाव रोजा रोजा मददगिरि आरो बिजेपिनि दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लागोन होननानै आन्दाज खालामदों। मेट्रिक आनजादनि रिजाल्टनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय। फैगौ रंजालि बैसागु फोरबोनि सिगां आरो जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि उनावनो फोसावगोन मेट्रिकनि रिजाल्ट। बिधान सभा बिसायख'थिनि अखानायै 10 एप्रिलाव फोसावगोन मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंनायनि गेजेरावनो मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायनि सायाव बाथ्रा बुंनानै 10 एप्रिलाव मेट्रिकनि रिजाल्ट होगोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादनि उनाव बेनि रिजाल्टखौ नेनानै दं फरायसाफोर आरो दिथागिरिफोर। नाथाय आरोबाव गोबां सम नेनांनाय नंलिया मेट्रिकनि रिजाल्टनि थाखाय। 10 एप्रिलाव होगोन मेट्रिकनि रिजाल्ट। बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दिनै कार्बि आंलंआव फोसावदिंनो थांनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 10 एप्रिलाव मेट्रिकनि रिजाल्ट होगोन होननानै फोसावदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बावखुंग्रि बिधान सभा बियाबनि बिपिएफ आरो एनडिए दोलोनि बिजाथि रुपम रायनि हेंथायै गोख्रों फोसावदिंनायाव ओंखारदों उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेसा। बिपिएफ दोलोनि टिकेट दाबिदार बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेसा टिकेट नेवसिजानायनि उनाव बावखुंग्रि बियाबाव उदां बिजाथि महरै गसंदों आरो एनडिएनि बिजाथि रुपम रायखौ गाहाय सुथुर महरै लादों। लोगोसे रुपम रायनि हेंथायै माखासे अजदफोर होदों। पृथ्वीराज नारायण देब मेसा गावनि बिसायख'थि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुङो दि बावखुंग्रि बियाबनि गासैबो हारिनि सुबुंफोरा गावखौ मदद खालामदों। बबेखानि बिपिएफ, इउपिपिएल एबा कंग्रेसनि हेंथायै आं बे बिसायख'थियाव गसङाखै। आं देरहायोब्ला सोर सोरखाराव फैयो बेखौनो मदद खालामगोन। आं सुबिदाबादि मानसि, रायजोफोरनि थाखाय आं सुबिदाबादि होननानै पृथ्वीराज नारायण देब मेसा बुंदों। लोगोसे बिटिसिनि बाहेरनिफ्राय फैनाय बिपिएफनि बिजाथि रुपम रायखौ टार्गेट खालामदों। रुपम रायआ दिनै बिटिसिनि बाहेरनिफ्राय 6 शेड्युल ओनसोलाव फैबाय। गाबोन सानैसो फैगोन, समफोर साबासो फैगोन। 5 बोसोरनि उनाव बिटिसिनि मोन 15 बिएफनि गेजेराव मोन 10 आरो बिटिसिनि बाहेरनि बिजाथिया बिसायख'थि गेलेगोन। बेबायदि जायोब्ला बर'फोरा 40 निफ्राय 50 बोसोर सोमावसारनानै मोननाय बिटिसि बिटिआरआ मा जागोन? बर' हारिनि रोजा रोजा मुंख्लंफोरनि गेजेरजों मोननाय बे ओनसोलाव रुपम राय फैनायखौ बर' हारिया माबोरै नायबिजिरनो होननानै बुङो। बे ओनसोलाव एबसु, एनडिएफबि, बिएलटि, बिपिएफ, इउपिपिएल बयनिबो बिहोमा दं। नाथाय बिटिसिनि 6 शेड्युल ओनसोलखौ फोजोबस्रांनो फैनाय रुपम रायनि हेंथायै मानि थाखाय जेबो बुङाखै होननानै पृथ्वीराज नारायण देब मेसा सोंथि खालामदों। आरो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बर' हारिनि गासैबो राजखान्थि आरो राजखान्थि नङै आफादफोरनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबिफोरा खौसे जानांगौ होननानैबो खावलायो पृथ्वीराज नारायण देब मेसा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।